Tei bukusong sini 20 kila bakmabo tinini je election mani jagabo keplaing paijak ani buskango sadon nugiman kana bobai kisajak kok salai sar sagar tinini din boma himatong Black hambai nai to nai nor ni media ni bisiti joto takokte buhuksono sini ঐতিহাসিক জিত জনগণ ত্রিপ্রাসা যতনো চিনি বুবাগ্রানো পইতো সাওই চিনি রাইট চিনি বাগৈ চিনি मानथायनि बागै बसकांगो तेबु सबा क्राक खायने हनै तिनि जोंनो गोबां को बुट बाय कप्लाय खायरमानि बागै हायनि हाय जोंनो एदिसे हाफांगो रमानि बागै पैलाव लुकुरावनो हामबाया फारो ते जारा ताबो फानो चिनि लगेव फायारो जोंनो बडयारो बरनोबो हामबाय डेमोक्रेसी नो पयतो सामनि बागै चिनि बसकांगो सामंनाय जों त्रिप्रासानि थानसानो तेबु क्राक खायनायनि बागै चिनि मानथायनो जों क्राक सबा खायै नालायनायनि बागै ते चिनी ঐতিহাসিক दिन जों जारा माने भोट कप्लायंग हनै तंथलायमेनि बिसिंते बै तंनाय रंनो चिनी ताखौ बुखौ सं जाते अशांति तांथो जत पीसफुल मेंटेन खायबे जादि चिनी बुबाग्रानि दागे मुं अमनो जे जों थानसा नि बिसिंति सि बसकां सबा खायनाय जों तिनि भोट कप्लायंग माने हनै बिनो अशांति ताखायदि वायलेंस ताखायदि जत लुकुरावनो खबर मोनारो tai kisa sar the pai thago sensne thangnai bosor ni sai taklaini bosor boma ke lead klaigabano kisa sar थांनाय बोसोराव तो जों अनेक जगह कैंपेन खायमालिया चिनी बुबाग्रानि मेसेज न रयमालिया ताबक निव जों कहा मेसेज रखा जत टिप्रासर मैक्सिमम नुबुसिखा इसाले दुबांखा बारेखा खातं खाजानि बिसिंति जत नुचनो हायनो हाय पयतो साफिमानि बागै चिनी बसकांगो तेबु रेस्पॉन्सिबिलिटी बारेखा जों तेबु सबा क्राक खायनायनि बागै रेडी जों सामं खायनायनि बागै रेडी आमचानि लुकुरावनि हामख्राय खायनायनि बागै जों तेबु कहा मुआथोबै बसकांगो सामं खायनाय tai kaisa sar tabong ke tepramo ta to shortcut khaibani thau tambus seat bai busu seat nawi shortcut khaibani thau जों थांनाय फोरोंसाय मेजरिटी को आं माहा 24 ता जों मानखा थांनाय फोर जों 18 ता माव ओला हंस फाइखासिन लगेव ताबक जों 28 नि बिसिङाव 24 ता जों कप्लायिंखा ते बिसिनि मेजरिटी बारेखा अमो चिनि थानसानो क्राक paithak ni semung sar paithak ni buskang ne 5 bosor jeta samung tang mani jeta tang bai no tabo nung hai hai applying goi no bo samung no step no nai tabo kotal klai buna paithak ini to tabo ase kabama sajanai kri apan जों बुसकांगो चिनि जे तांबाय बारानो जों तांनाय जोंनि रेस्पॉन्सिबिलिटी ते बिबारखा एग्रीकल्चर हेल्थ एजुकेशन सेक्टर no जों बुसकांगो ते इम्पोर्टेंट होनाय हामबाय belaka hambai